खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय आं कट गाहैदों कट गाना फैखांनानै डाइरेक्ट रनिखाथा मोनसे जायगायाव थांदोंमोन रिलिफ केम्प होननानै बुंबा दिनैनि दिनाव रिलिफ केम्प होननानै बुङोब्ला एसे दुखुनांथावनासिन जायो जाय हक बेखौ रिलिफ केम्प होनगोन ना मा केम्प होनगोन रनिखाथानि बा टाउनखौ मोननायनि सिगां मोनसे कलेज मोनो बे कलेजावहाय बे जाथाया गोबाव जाबाय माने बिदिनो दान मोनसे खासा खासि जाफ्रामहां घटनाया जाहैदों सान्तिपुर अदालगुरि होननाय मोनसे हादान गलगथा जायगानि होननाय गामिनि सुबुंफोर बिथांमोना सानसे समाव बै समावहाय गिर्जा थिर्जा बायदि रोखोमनि सिफाय जादोंमोन बिनि उनावहाय आबाद मावनानै बा माबा मोनसे मावनानै संसार जानानै दंमोन बा बेयावहाय जेबो होखारनाखैबो मायाखैबो लांदां जिहेतु जाखाबाय बावहाय थाबायमोन आं बुङाखै जे बिथांमोनखौ हाग्रा दानफिन खारन नैबे व्यक्तिफ्रा माने बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला लाजि मोनो खुंथायाव थाग्राफ्रा एनकारेज खालामग्रा हाग्रा दाननो दंफां दाननो एनकारेज होग्राया उमुगानो बेफोरबायदि होननानै केस होग्रा रनजित बसुमतारी मोननि गियान आखल आखु जों लुबैया हाग्रा दाननायखौ जों लुबैया दंफां दाननायखौ जोंनो नांगौ दा दंफां लाइफां फांसे दंफां दानोब्ला 100 दाल गायनो सोलोंनो नांगौ बेखौसो जों लुबैयो नाथाय मा बे जायगानि मानसिखौ होखारबाय ठीक आसे आं बावहाय होखारबाय माबाय आं मानिबाय बिथांमोनखौ गभर्नमेन्टनिफ्राय मा खालामदों बिथांमोननो हा होगोन होननानै लाबोबाय फैबाय होननानै बिथांमोना नैबे देवस्रि एरिया बिथिंजाय आदिबासि एसे दं नेपालिफोर दं गरखा दं लोगोसे कच राजबंशी ट्राइबनि मानसिफोर दं बावहाय दोनहैदों मोजांनि बाथ्रा बेखौ जों साबायखर होनांगोन सरकाराखौ UPPL सरकाराखौ हा होफिननायाव बेसिमहालागै थिगैनो दङ आं मानिबाय जाय व्यक्तिया दिनै बिसोरो दंफां दानला जोङो आबाद मावनानैनो जोंनो मा जासिगोन होननानै बै व्यक्तिफोरनो हा रानना होनायनि बाथ्रा आरो हा होफिननायनि खोथा बाथ्रामोन लांबाय लांनानै बावहाय मा खालामहैखो आदिबासि ट्राइब दं नेपालि ट्राइब दं राजबंशी ट्राइब दं आरो ओरैहाय गुबुन ट्राइब बावहाय बर' होननाय सासेबो गैया खम दङ मेजरिटिया बावहाय बर'आ खम खाथार थ' बाथ्राया जाहैबाय मा बे ओनसोलाव DCनिफ्राय SPनिफ्राय लाना गासिबो डिपार्टमेन्टनिफ्राय थांनानै हाखौ होजेनहांबायमोन बिनि उनाव मा खालामखो गुबुन ट्राइबा जाय आदिबासिफोर बिथांमोना 96आव मा जाथाय जायामोन बै बाथ्राफोरखौ बुरखांदों नेपालिफोर मा समाव मा जाथाय जाया बेफोरखौ बुरखांदों कच राजबंशीफोर बिथांमोना मा बाथ्रा बुंदों बै ट्राइबफ्रा बर' जाति गो बेक बे बाथ्रा बुंदों नोंथांनि पलिटिक्सआ देरसिन नङा आरो नोंथांनि पलिटिक्सआबो गिदिर नङा एज ए जाति बर' जाति गो बेक बे हाया जोंनिनो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बे हायाव जेसेबां गोथौ जावनानै बेगें मोनगोन बा हारा मोनगोन बे हाराखौ DNA टेस्ट खालामनानै नायोब्ला मोनगोन जाहैबाय मा बर' व्यक्तिनि बर' सुबुंनि होननानै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा महान लिडारफोर गियानि गुनिफोर बै व्यक्तिफ्रा बुङो नाथाय दिनै जोंनि बे हायावनो बे जायगायावनो 100 फुट 200 फुट जावना मोननाय बै बर'खौनो मानो दिनै बर' जाति गो बेक होनजाखो बे बाथ्राखौ खोनासंनोब्ला जाय व्यक्तिफ्रा दिनैहाय मोनसे केम्प बायदि खानानै दं रनिखाथायाव मोनसे कलेजावहाय कलेजथ' नङा मोनसे स्कुलनि फिल्डआवहाय बावहाय दङ सोंनानै नाहै गाबोन समफोरनि गेजेराव हाबनानै सोरबा गोरों गोराफ्रा हाबनानै सोंहैथां जे नोंसोरखौ मानो थाखाय बेयाव दोनफैखो गभर्नमेन्टआ नंगौ थिग हा होदों नाथाय बावहाय हा होनायाव दिनैहाय जोंनि जायगायाव जोंनि
हायावनो जों बर' जाथि गो बेक मानो होनजानो गोनां जाखो बेफोर दाया सोरनि बेफोर दायखौ सोर लागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंजानायखौ सोर खोनासंगोन नोंथांमोना पलिटिक्स खालामना आंनियाव हाबदों आंनियाव हाबफै नोंबो आंनियाव हाबफै बेफोर खोथाखौ ज्राब दोन बेफोर खोथाफोरखौ ज्राब दोन नोंसोर पलिटिक्सखौ लानानै बै बिपिएफ बै इउपिपिएल बै कंग्रेस हा एक्स वाइ जेड बाथ्रा बुंलायबाय थागोन दिनै बै बे बर' सुबुङा आबाद मावना जानानै दुखु खस्थ' लानानै थानाय सुबुं बै बेक्तिफ्रा दिनैहाय नोंसोरखौनो देरहाहोजोबदों नोंसोरखौनो दिनैहाय मा खालामदों भट होनानै देरहाहोजोबनानै लिडार खालामदों साफा साफा दैदेनगिरि खालामदों नाथाय दिनै बै बेक्तिफोरनि मा मोनखो दिनै नोंसोरखौ देरहाहोसि होखांनानैबो आरो होखारजाबाव बर' जाथि गो बेक हा नोंसोर बे जायगायाव थानो मोना बे हाया नोंसोरनि नङा बे हाया जोंनिसो बे खोथा बुंजानो गोनां मानो बेफोरथ' बर'नि लिडारफोरनि गोरोन्थि बेफोरो खुगायाव अनलि बर'लेण्ड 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 होनबाय थाबा जायालै बे बर' जाथि गो बेक होननायावसो देहायाव नांदों सोरबाया बर' जाथि गो बेक होनजायोब्लाना सोरबाया नांजाया जानो हागौ लिडारफोरा थैनोबो नाङा बिसोरनाव जों मैया मोनायाव जेब्ला थांनानै सोंहैदों अब्लानि समाव प्रमद बर'आबो बुंदों लायनो एकाउन्ट होनानै गालां गैया हाबाखै दिनै डिएफअनि बाथ्राखौ बुंबाथ' दिनै बिथांमोना लाजिगोन फरेस्टारनि डिएफअनि बाथ्राखौ बुङोब्ला लाजिगोन खुगायाव गोदै गोदै सिङाव दुनियानि माने मा होननानै बुंगोन बुङोब्ला लाजि मोनगोन डिएफअआबो चिरां डिस्ट्रिक्टनि डिएफअआबो बिनि माखासे बाथ्राखौ बुरखाङोब्ला बिथाङा लाजिनो हागौ लाब गैया खुला खुलि बाथ्रा माब्लाबा आं बे डिएफअनि माखासे मा मावदों डिपार्टमेन्टआ बेखौबो खोन्थागोन लाबोगोन आं भिडिअखौबो बिनि केसा जोंना जेब्ला जोङो हादान होखारजानाय बेयावबो जों केस जानांदों जों दिनै भिडिअ दामना होनाय लगे लगे जोंखौ केस होबावदों सोर होदों फेरेंगा होदों थै बिदि जायो नामा दिनै नोंथांमोननि पलिटिक्सखौ दोनथ'दो एफाराब नोंसोरो बर'लेण्डनि बाथ्रा जनगोष्ठीनि माबा माबिनो सोरबा सोरबा एक्स वाइ जेड माबा माबि होनायनि बाथ्रा बुंदों बाद दे नों बर'आ बर'खा आलादाखा हाजार नों बिराद मोजां मोजां महान लिडारफ्रानो हाब बे एसेब्लाबो गोसोआव गोखैया दं नों बर'खौ एसेब्लाबो गोखै खालामखागोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय मोनसे फेसबुकआवहाय भिडिअ भिजुवेल मोनदों बिथांमोननो त्रिपाल खानानै होदोंमोन बे त्रिपालाखौबो हासिजोबनानै होदों सोर खालामदों बेखौ बे जायगायावनो जों बर'आ एफा गिदिर बाथ्रा बुङो जेसेबां गोथौ जावनानै नाय बर'नि बेगें मोनगोन होननानै बुङो बे जायगायावनो सायावनो दिनैहाय उखुमनि थुरि प्लास्टिकनि न' खानानै खोंनानै थानाय डिपार्टमेन्ट दंबावो पुलिस डिपार्टमेन्ट दंबावो बिथांमोननि सिगाङावनो न'खौ हाख्लाबजोबनानै बोखारनानै गारनानै बेसेबां लासिं सिं आरो बिनि गेजेरावबो बर' जाथि गो बेक होनजाबावनाय बिदि बुंजागोन बर' जाथिया बर' हारिया बेफोरबायदि खोनासंना थानांगोन जाथि होनदों बेक्ति बुङोबा आलादा खोथामोन जाथि हारिखौ बुंदों नों बर' हारिखौ बुंदों बिखायाव खुदै गारजादों बर' जाथिया सोरजों नंखाय बाखाय सा खानो लाबोना दोनफैनाय सा बिलाइ खानो थाखाय लाबोना दोनफैजानाय आदिबासि ओरैहाय वेस्ट बेंगलनिफ्राय बहानिबाफ्राय लाबोनानै दोनजानाय बे बेक्तिफोरजोंनो नोंसोर बर' हारिया बेफोरबायदि बर' जाथि गो बेक होनजानो लाजिनो मोनाखै लिडारफोरा थांनानै नाय एसे इलेक्सन सफैबाय बेफोर जाय गैयि न'खरफोर बेफोरनाव आथिं आखाइ हमहैगोन खुलुमहैगोन बिखायाव माने हाद्रि नांलायनाय खुलुमहैगोन भट बिनो थाखाय एसे लाजिनोबो सोलों जायफोर पलिटिसियानफोर खुला खुलि बाथ्राखौ बुंगोन नैबे बेक्तिनि भिडिअखौ एसे होनि दे बे थुरि प्लास्टिक न' हाख्लाय जानायखौ
प्रशासन